दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सादिकेल दख'रानि बानजायनायजों दिनै बाटासिपुर मिलन गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै फोरोंगिरिफोरखौ लानानै आरो सादिकाजुलि गुदि बर' थुनलाइ आफाद सादिकाजुलि ओनसोलनि माखासे मेलेमजिबिफोरखौ लानानै दिनै जि बर' बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो गोरलै बिगियान आयदाखौ जि असम सरकारा एबा सोलोंथाइ बिफाना देग्लायनिफ्राय जि इंराजि फराय बिजाब महरै सेबखांनानै जोंखौ बाध्यतामूलक फरायनो जाबसिननायखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै जोंनि सनितपुर जिल्लायाबो बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन फरायसालिफोराव दिनै मावफुंदों आरो बेबायदिनो दिनै बाटासिपुर मिलन गेजेर फरायसालियाव दिनै सादिकेल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सादिकाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै बेखौ मावफुंदों। दा दिनै बाथ्राया जाहैबाय दिनै आसाम सरकारा बार दिनै बे बर' बिजोङाव इंराजि बिजों सोजाबनानै फरायनो थाखाय बाध्यता खालामनायखौ लानानै गोबां खेब सावरायबाय, नाथाय दासिमबो आसाम सरकारा बिनि सायाव जेबो रेसपन्स होआखै होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मानोना बर' बिजोङा जोंनि मोनसे गावनि मोनसे अन लेंगुवेज, जोंनि राव, बे रावजों जोङो दिनै 1962 मायथाइनिफ्राय जोङो बिजों महरै गोबां मुंख्लंफोरा दिनै राव हारिमुनि थाखाय दिनै जुजिनानै गावनि अबथिरा जिउखौ खोमानो गोनां जाबाय। आरो बेबायदि रावनि गेजेरजोंनो दिनै बर' रावा 8 सिडिउलाव हाबनायनि उनाव जोङो दिनै गोबां रोखोमनि दिनै बर' बिजोंजों फरायनायनि अनगायैबो जोङो दिनै आसाम एसेम्बलि बिधान सभायावबो दिनै बर' रावा दिनै इमप्लिमेन्ट जाबाय। दा बिनि गेजेराव दिनै जोंनि सोलोंथाइ बिफानाव दिनै बर' बिजोङाव दिनै इंराजि साबजेक्ट सोनानै होनाया बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा। आरो बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' माहारि आफादफोरा दिनै बेखौ गोख्रोङै सोंखारिदों आरो बेखौ जोङो मालाबाबो गनायनो हानाय नङा। आरो आसाम सरकारखौ गोख्रोङै खावलायहरदों जे बिथांमोना थाबैनो बिनि सायाव इनिसियेटिभ लानांगौ आरो बेखौ सोलायनानै थाबैनो बर' बिजोंनि बिजाबखौ साफायनानै जोंनिसिम थाबैनो फरायसालिफोराव दैथायहरनांगौ, बेखौ जोङो खावलायहरगोन। नंगौ, बेबायदिखौ बुंदों, नाथाय जोङो मोनसे बिथिंखौ जोङो नोजोर होनांगोन। दिनै जोङो इंराजि रावखौ साबजेक्ट महरै बिथांमोना हरनायनि उनाव जे जोंनि फरायसाफ्रा गासैबो 100% पारफेक्ट जागोन बेखौ जों मालाबाबो गनायनो हाया। दिनै बर' बिजोंजों फरायनानै एबा बर' रावजों फरायनानैनो दिनै गोबां गिदिर जोंनियाव डक्टर, इन्जिनियार, IAS, IPS जानाय जोंनाव एग्जाम्पल दङ। दा बेखायनो जों खावलायगोन जे दिनै बेयाव बे मोननै साबजेक्टखौ इंराजि होनानै जे जोंनि गथ' गथायफोरखौ पारफेक्ट खालामनो नागिरदों होननाय बाथ्राखौ जों मालाबाबो गनायनो हाया। दा बेखायनो जोङो दिनै गोबां एग्जाम्पलखौ जोङो मोनदों जे दिनै बर' बिजोंजों जों जेसेबांखिनि जोङो गोथौयै लिरनो हायो, नाथाय जोङो दिनै इंराजि बिजोंजों जों बेखिनिखौ लिरनो हानाय नङा। दा बेखायनो दिनै थाखो 6नि गथ'आ जेसेबां साननो हानाय, दिनै बेखौ आसाम सरकारा मिथिनांगौ जे थाखो 6नि गथ'आ खोब बेसेबां 10-12 बोसोरनि गथ' जायो। दा बे गथ'आ दिनै इंराजि बिजोंखौ हथारै दिनै स्टार्टिंनिफ्राय इंराजि मोनाखै, आधा ससेनिफ्राय बिथाङा क्लास 6आवसो मेथ्स आरो साइन्सखौ जुदि इंराजि मोनफैयोबा बिथाङा थारैनो आन्दायगोन। दा बेखायनो दिनै बेखौ जोङो गनायनो हाया आरो बे मोननै साबजेक्टखौ इंराजि होनायाव जे पारफेक्ट जागोन बेखौ जों बुंनो हाया। दा बेखायनो बर' बिजोंजों फरायनानैबो जोङो पारफेक्ट जानो हायो। दा बिनि इनिसियेटिभखौ जोङो फरायसालि बिथिंफोराव दिनै बिनि फरायसाफोरनि जे सांग्रांथि बेबो सोलिगासिनो दंखायो। जेबो राहा लायाबा नोंथांमोना मा खालामो? नंगौ, दिनै दाख्लै थांनाय 4 जुन खालि गुवाहाटीनि बर' थुनलाइ आफादनि नब्लाङाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफाद जथायै मोनसे जर'खा सावरायमेल जानानै थांदों। आरो बे जर'खा सावरायमेलनि गेजेरजोंनो दिनैनि नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकार बा सोलोंथाइ बिफाना जुदि जेबो इनिसियेटिभ लायाबा, जेबो मावफुंनो जुदि बिथांमोना आवगायबोआबा, फैगौ 15 जुनाव अल आसामावनो मोनफ्रोमबो जिल्ला बेंगिरियाव 2 घन्टानि धरना हाबाफारि बेखौ जोङो लादों आरो बे धरनाखौ जोङो गोख्रोङै लानाय जागोन। आरो बे धरनानि गेजेरजोंबो जुदि बिथांमोना बेखिनि खामानिखौ जुदि मावफुंनानै होआबा, फैगौ समाव जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि सायाव गोख्रोङै जोङो सोमावसारनाय हाबाफारिफोरखौ लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै। दा बेनि गेजेराव जोङो दिनै गोबां खौरां मोनबावदों जे गोबां फरायसालिफोराव दिनै नांगौ बायदि बिजाबफोरा दासिमबो साफिसियेन्ट गैया। नांगौ बायदि बिजाब दिनैसिम जोङो फरायसालिफोराव मोननो थाङाखै। गोबां फरायसुलिफोरा दिनै बिनि सायाव अजद दैखांदों। दा जोङो खावलायगोन आसाम सरकारखौ जे थाबैनो मोनफ्रोमबो फरायसालियाव जाहाथे नांगौ बायदि फरा बिजाबफोरखौ थाबैनो दैथायहरो। आरो बे सोलोंथाइया जुदि नोङो दिनै 6 दाननि उनावबो जुदि नांगौ बायदि फराय बिजाबफोरा जुदि फरायसालियाव सफैयाब्ला, बै फरायसाफोरनिफ्राय जोङो नांगौ बायदि गुन गोनां फरायसा मोननाय नङा। दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादफोरा दिनै जोङो खावलायदों बा
जोङो दिनै मोनसे जांख्रिखांनाय लाबोदों जे जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ दा बे गुन गोनां सोलोंथाइ नांगौनि जाहोनाव दा दिनै जोङो नांगौ बायदि फराय बिजाबखौ जोंनो नांथारगोन दा बेखायनो सरकारा थाबैनो जाहाथे मोनफ्रोमबो फराय बिजाबफोरखौ थाबैनो सेबखांनानै जाहाथे मोनफ्रोमबो फरायसालियाव थाबैनो दैथायहरो बेखौ जोङो आसाम सरकारनिसिम खावलायहरबाय। दिनै मिरु बर' थुनलाइ आफाद लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो सादिखालि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सादिखाजुलि गुदि बर' थुनलाइ आफाद जोङो जथायै बर' बिजोंनि जे थाखो 6 बिनि सानखान्थि आरो बिगियान बे आयदाखौ इंराजि जे बिजोंजों आसाम गभर्नमेन्ट लोगोसे सोलोंथाइ बिफाना जाबायदि जोंखौ इंराजि मिडियामाव बास्लायहोनो नाजादों एबा इंराजि मिडियाम होनो नागिरदों बिनि जि खुद्रिसारनाय बे हाबाफारिखौ जोङो जोंनि बाटासिपुर मिलन एम इ स्कुल जितु फरायसालि बेवहाय जोङो फरायसाफोरखौ लानानै लोगोसे माखासे गोरों गोरा बिथांमोनखौ लानानै लोगोसे फरायसाफोरखौ लानानै जोङो खुंफुंनाय जायो। जोङो आसा खालामदों जोंनि खुद्रिसारनाया मोगथाङाव महर मोनगोन बेखौ जोङो मिजिंथिदों। मानो होनबा जोङो खुद्रिसारगोन जोङो मालाबाबो इंराजि मिडियामखौ जोङो बा इंराजि बिजोंखौ जोङो मालाबाबो गनायनो हानाय नङा। मानो होनबा जोंहा थांनाय 1963 बे समनिफ्रायनो जोङो बर' बिजोंजों फरायबोगासिनो दङ आरो जों बर' बिजोंखौ जेब्लाबो फोथांना लाखिगोन बे मिजिंखौ जोङो लादों। बेनिखायनो जोङो बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि जि थांखि बे थांखिखौ दिनै मावफुंबाय। माखासे फरायसालिफोराव दासिमबो बिजाबफ्रा सफैजोबाखै होननानै खौरां मोनदों। बिजाबा नंगौ जोङो मोनफुंजोबनो हायाखै जाय फरायसालियाव जोङो दङ। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच एस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच एस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच एस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच एस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।